खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे बिटिआर इनफो स्टाडि इउटिउब चेनेलाव बरायबाय। दिनै आंनि गोसोआ मोजां नङा, आं बिराद दिनै सिन्थायाव दङ, आं बिराद दुखु। दिनै आंखौ अफिसाव सासे मानसिया आंखौ दुखु होदों, आंखौ आघात होदों। ओंखायनो आं बिराद दुखुआव दं आरो, थेवब्लाबो आं बिदिखौ बानायबाय। मानोना आं मैया बानायनो लाखादोंमोन, नाथाय बानायनो सम मोनैनि थाखाय बानायनाय जायाखैमोन। स' दिनै बेजों कन्ट्रभार्सि जालायबाय, एसे एनै नांलायनायबो जाबाय। आं थेवब्लाबो गोसोखौ दाद लानानै आं दिनै मोनसे भिडिअ बानायबाय। बेनो जाहैबाय मा, आं बेखौनो बुंगोन, बिदा गिदिर प्रहलाद ब्रह्म आरो बिएसइउनिफ्राय प्रेसमिट होदोंमोन मैया। दा बेखौ लानानै बिथांमोना प्रेसमिटखौ होदों होनना बुंबा पृथ्वीराज नारायण देबमेसनि एगेन्स्टआव होदों। नोंगौ, आं सिगां समनिफ्रायनो बुंबाय थाखादोंमोन कि आरो आं बिपिएफनि राजखान्थि दैदेनगिरि हारमा मुले सारखौबो आंनि गोरबोनिफ्राय आं खावलायखादोंमोन जे जुदि प्रमोद रावनि बायद'नो जुदि टिकेटखौ होआब्ला खाम्फा बरग'यारिनो होदो होननानै। आरो पृथ्वीराज नारायण देबमेसनो होजाखाया। माने बिथाङा जेनेबा माबायदि जेनेबा मा होदों, मा होनना बुंदों, माबायदि बेहा बिहोमा दङ, कन्ट्रिबिउसन दङ बिपिएफआवहाय। स' दिनै बिथाङा ओरैबायदि खाम्फा बरग'यारिखौ बिराद गाज्रि बखिबाय, हेन थेन बाथ्रा बुंबाय। बिथाङा जे बुंदों जे खाम्फा बरग'यारिनो रावबो भट होआ, बेयो जुदि होयोबा बै थाइलेण्डनिनो बबेबा माबा खल'बारिनि बै हिनजावफ्रासो बिनो भट होगोननो। स' बेजों मा रुजुदों, बेजों मा बाथ्रा रुजुदों बिथाङा? बेफोरबायदि गेसाव गोफोन बाथ्राखौ बुंनानै होनो बिनो सोर पावार होदों, जेनेबा सोर गोहो होखो? सासे बिटिसिनि बारग' डिप्युटि चिफखौ बुंनो हानाय बिनो सोर गोहो होखो? अब्ला नायदो, बेफोरबायदि माने खुगाया जुदि लागाम गैयै गथ'आ, गावनि खुगायाव जुदि लागाम गैयै गथ'आ, गावनि इसिङारि सैथोखौ खिथाग्रा मानसिया, गथ'आ, बेबायदि गथ'आ माने एमपि जानो समायसे? मालाबाबो समाया। बेबायदि मानसिया बोरै एमपि जाथावो? गावनि खुगायानो लागामानो गैया। बेयो ओरैबायदि गाज्रि गेसाखौ बुंनो हाबायब्रा। दिनै बिथाङा जेनेबा आदि गुदि बिटिसि सुक्तिनिफ्रायनो बिथाङा दिनै माने मा होनना बुंदों, डिप्युटि चिफ जानाय दङ। बे समनिफ्राय अब्ला बेखौ दिनै बिथाङा दिनै बिटिसि हालामखौ सालायबोनाय दैदेननाय सासे बेक्ति। आरो बेफोरबायदि मरुबि बेक्तिखौ दिनै सासे मैया दाखालिसो दिनै पार्टियाव फैनानै बा पेनेल लिस्टआव होनाय लोगो लोगो, मुं फारिलाइ लिस्ट होनाय लोगो लोगोनो एकदमबारे माने माखौ फाग्ला सैमा फाग्ला रोंनायफोरबायदि रोंलाबायनानै जानला मोनला बखिलाबायनाय, बुंथावै बाथ्राखौ बुंनाय, बेथ' नङाना। खाम्फा बरग'यारि सारालाय बेखौलाय पृथ्वीराजखौलाय मा बाथ्रा बुङा? आं सिनाया होनदों आरो माखासे बाथ्राफोरखौ बुंदों, खिन्थु इसेबांथ' बेखौ गेसावखौनो होनाखैना। कन्ट्रिबिउसन गैया, कन्ट्रिबिउसन गैया, बाहानदारि गैया, बाहानदारि गैया। बिथाङा जेनेबा पार्टियाव बाहानदारियानो गैखाया। दिनै मोनसे समाव बियो ओरैबायदि खालामबाय, इउपिपिआव थानाय समावबो आजां गाजां केस होग्लुंलानानै मानसिखौ गोदाव सोराव खैफोदाव खोलैबाय। सोरबा साख्रि मोनखानायफोरनि लाइफखौबो गोदाव सोराव खालामनानै होबाय। नै बिनि उनाव आरो फिन नै बिथाङा गावनि माखासे एक्टिभिटिस गाज्रिनि थाखाय इउपिपिएलजों एरख'जाबाय। स' इउपिपिएल एरख'जानानै मिडलमेन जानानै थाथ'लायबाय, ओरै जालायबाय। बिनि उनावहाय लासैनो ओरै बाथ्रा बुंनानै लास्टआव जानो हागौ हाग्रामा महिलारि सारजों बिथाङा गोरोबनो आखायाव लादोंमोन। दा गावनि मुंखौ फारिलाइयाव होनाय लोगो लोगोनो ओरैबायदि बागदावखाबाय मानसिया, बाब गारमा सिबलाखाबाय आरो। दा आसलि बिथाङा जुदि एसटि सार्टिफिकेट दंखायो बेनाव, बिथाङाथ' दाउदै खेबसा मोननाय बायदिबा एसटि नङाब्ला बै समाव मारै जाखो, बोरै मोनदांथिना लाबोआमोन? बे बिराद मोनसे भुल जाबाय जोंनि बर' समाजाव। दा जोंनि गेजेराव बेफोरबायदि भुल बुजिया फिन आरो जाफिनला, बेखौ आङो जोंनि दैदेनगिरि सारखौ खावलायगोन। बेवहाय नोङो बिपिएलनि दैदेनगिरियानो जा, बा इउपिपिएलनि दैदेनगिरियानो जा, बा बिजेपि कंग्रेसनि दैदेनगिरियानो जाया मानो, माने जोंनि बर' सुबुंफ्रा बेफोरनि सायाव जुदि मोजां नोजोर लालायाबा, राजनितिनि थाखाय जुदि सोरखौबा जुदि होनानै जुदि बिसाक्त एबा बिस गोनां खालामनानै लायोबा, जोंनि इयुन जेनेरेसननि, जोंनि जायफोर फंबाय बिनानावमोनहा उनाव फैगासिनो दङ, स' बिसोरनि फिउचारा मा जागोन? बिसोरनि इयुना मा जागोन? बिसोरनि इयुना बेसेबां गिदिर गोनां जागोन, बेसेबां खैफोद गोनां जागोन? दा बेनिखायनो राजनितिनि सार्थ, राजनितिनि खामानि मावनायजों लोगोसेनो जेन'बा हारिया जेबो खहा जायै बायदि जोंनि दैदेनगिरि सारमोनहा माने मावलायो, बेखौ आंनि गोरबोनिफ्राय खावलायदों। गोबां मानसिफ्रा आंखौ गोबां गाज्रि कमेन्ट हरो, आंहा बाथ्रा बुंनांगौ गैया, बिथांमोना होनबाय थादों। जायहा जे बाथ्राखौ बुंनो हायो, बेखौ बिनि आखुनि बेखौ बेफोरबायदि सिनायखायो बिनि आखुआ माबायदि, जेखौ बुंथावा बुंग्रा मानसिफोरनि आखुथाया माबायदि, सब मानसिखौ बिदिनो सिनायो। जेरै मानसिखौ गाननाय जोमनायजों, बिनि रायलायनायजों, बिनि स्टाइलजों बेनो मानसिनि आखुखौ हमनो हायो होननायफोरबायदि। बेनिखायनो पृथ्वीराज नारायण देबमेसखौ प्रहलाद ब्रह्ममोनहा दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बुंबाय आरो बिएसइउनिफ्रायबो बुंबाय। आं जोबोर मोजां मोनदों बिथांमोननि बुंनायखौ। उनाव आं सानदोंसोमोन जे मानो इसिबां सिरि थाखो, दिनै सानैनि गेजेराव मानो हाबसावखो? जुदि गेजेराव जों बिपिएफनि माखासे मानसिफ्रा जुदि हाबस'नानै जुदि बाथ्रा बुङाबा, बिथाङा आरो बोलो फोरागौमोन।
दा बुंनाय लोगो लोगो बिथांमोना माबा मोनसे जागोन आरो बिनि सायाव इलेक्सन लागोन किबा गाबोन समफोर बिथाङा आरो प्रहलाद ब्रह्म आदानि सायाव आरो फिन मोनसे इलेक्सन लाबोलायगोन बा मालाबा बै BSU नि आफादगिरिनि सायावबो आरो फिन मोनसे इलेक्सन लाबोलायनो हागौ बिथाङा बे आरोना माने गावनि एगेन्स्टआव बेबायदि बुंनाय जाबाय नालाय मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय मोनफ्रोमबो ब्लक लेभेलनिफ्राय बिनि सायाव बाथ्रा बुंनांगोन अब्लासो बिथाङा लाजिनानै थागोन बे आंनि मोनदांनाया बे आरो नोंथांमोना भिडिअखौ नायदो आं भिडिअखौ ससे होनोसै प्रहलाद आदामोना मा बुङा खिन्थु आंनिफ्राय खावलायनाय आरो मामुलारि सारखौबो बेफोरबायदि मानसिखौ होनो नाङा आरो महिलाखौ खावलायबाय आं बार बार जे खाम्फा बरगयारि सारनो हो नङाब्ला फुमेला बायदिनो होबानो जाबाय थेंक इउ BSU हिसाबै दिनै जोंनि हाइकामान्डखौ जों खावलायहरो जाहाथे पेनेल लिस्टनिफ्राय जाहाथे बिनि नामखौ बोखारो नङाबा जोंहा पार्टियाव मोनसे गाज्रि इमेज फैगोन बेबादि गाज्रि चरित्र जाय चरित्रखौ माने कुनु बड'लेण्ड बासिया मिथियै गैया सारा आसामनि मानसिया मिथियै बाखि गैया बिनि आखल आखुखौ बयबो मिथिखागौ ससियेल मिडियायाव दाबो बिनि फटकफ्रा मालाबा ओंखारो मालाबा अनेकथा रोखोमनि बिनि फटक बेफोरखौ बयबो नुजोबखाबाय आं बेखौ बुंनो थांला दा बयबो दिनै मिथिजोबगौ दा गतिके रायजो राजाफ्रा बिसार बिबेसना खालामनायनि गेजेरजों जोंनो खोमा खोमा बुंहरदों जाहाथे बिनि नामखौ पेनेलिस्टनिफ्राय बोखारो दा गतिके आंबो दिनै इउथ आरो BSU नि जानानै बिथांनि नामखौ पेनेलिस्टनिफ्राय बोखारनानै जाहाथे बै सानै व्यक्ति दंबावो आब' प्रमिला रानी ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि बे सानैनि गेजेरनिफ्राय जाहाथे सोरबा सासेनि नामखौ जाहाथे घोषणा खालामो आं बेखौ दिनै खावलायहरदों नारायण देबमेस जेसेबां कनफिडेन्स खोथा बुंखादों आरो फारसेथिं बे BPF नि दैदेनगिरि एबा BTC नि बारगाव BPTC बिथांखौबो गाज्रि गाज्रि गासिनो दङ नाथाय बिनि हेंथायै BPF नि आफादगिरि हाग्रामा सारा जेबो फिननाय होनायखौ नुनो मोननाय जायाखै बिनि सायाव बुंनो दा फिननाय होनायनि खुनु खोथा गैया बेवहाय जोंहा संगठननि मोनसे डिसिप्लिन दङ बे गावनि बे गाज्रि गाज्रि आखुआवनो टिकेट मोननांगौबा मोनहैनाय नंला बे दा बिनि केरेक्टारनि सायाव जोंहा डिसकासन जाबाय दा दिनैहाय एसे आगोलावबो जोंनि गासै 9था सेल दं जोंहा 9था सेलनिफ्राय दिनै बेहाय बेंगलि सेल माइनरिटि सेल हिन्दी भाषी सेल सुत्रधर सेल आदिबासी सेल आरो राभा सेल गोबांथार सेल गासै 9था सेल दङ बे सेलनि गासिबो आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोना प्रेस मिट खालामबाय जाहाथे बे प्रिथिबिराज देबमेसनि नामा जाहाथे पेनेलिस्टआव फैनो मोना आरो बिनि नामावनो सरसा जानो नाङा टिकेट होनाया दिनै बयबो रिकुवेस्ट खालामदों दा बिनि सायाव हयथ' जोंनि आफादगिरि बा जायफोर माने जोंना बै कोर कमिटि मेम्बार जायफोर टिकेट सेलेक्सन खालामग्रा केन्डिडेट सेलेक्सन खालामग्रा बिथांमोना निस्सय बे बाथ्राखौ सानगोन आरो जोंबो इउथ आरो BSU निफ्राय बेखौनो खावलायहरदों जाहाथे बिथांमोनहा जोंनि हाइकामान्डआ जाहाथे पृथ्वीराज मेडदेसनि जाहाथे मुंखौ लाया केन्डिडेट बासिनाय समाव जाहाथे बेखौ बिथांमोनाबो जाहाथे गुरुत्व लायो बेखौ जों खावलायहरदों BTC बासि रायजोफोरखौ हारसायानो जा बर'आनो जा बा जेखि जाथियानो जाया रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो नाङा जों सासे मोजां व्यक्तिखौनो घोषणा होगोन आसा खालामनानै दङ आरो निस्सय जोंनि हाइकामान्डआ मानिगोन जोंनि जे लुबैनायखौ ओंखायनो सोरबा पृथ्वीराज देबमेसनि बाथ्रा लानानै जोंनि समाजाव गोनो गोथो लाबोनो नाङा जोङो थिगैनो दङ थिगैनो थाबाय था खामानि मावबाय था जोंनि तृणमूल पर्यायनि वार्कारफ्रा बुथ लेभेलनि वार्कार प्राइमारि लेभेलखौ आरो ब्लक लेभेलनि वार्कारफ्रा खामानि मावबाय था बिनि थाखाय गोनो गोथो जानो नाङा जों सासे मोजां व्यक्तिखौनो मोनगोन जोंहा आसा दङ आरो बेखौ नोंथांमोना फैबाय थानाय 16 थारिखआव बाथौ खेराइ रेजर्टआव जे जानो गोनां CWC सेटिं बिनि गेजेरजों केन्डिडेटनि मुंखौबो मोनगोन आरो जों मोनसे रंजानायनि फेस्टिभेल हिसाबै जोङो केन्डिडेटफोरखौ जों बरायनो हागोन दा बयखौबो आं खावलायहरदों जाहाथे बे खाबुखौ बयबो लायो